खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरनाय थालायबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायग्रोबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे खौरां लानानै फैबावलायबाय अननानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। जरहाटनि गाहाय राजा लामायाव फरायसाफोरखौ फरायसालियाव लांग्रा गंसे भेन गारिया राजा लामायाव बेलथायदों। मिथिनो हानाय बादिब्ला फरायसाफोरखौ लांग्रा गंसे AA0T3898 नम्बरनि गंसे भेन गारिया सालायलांबाय थानाय समावनो गंसे AA04QOO36 नम्बरनि बलेर' गारिया उल्था दिगजों फैनानै उनथिंनिफ्राय भेन गारिखौ सौग्रावफैनायनि जाहोनाव बे गिख्रंथाव जाब्रबथाया जादों। नाथाय बे जाब्रबथायाव भेन गारियाव थानाय सासेबो फरायसाफ्रा गाज्रि रोखोमै जोखोम जायाखैब्लाबो आनजाद नायनो थाखाय बिसोरखौ देहा फाहामसालियाव लांनानै आनजाद थानायनि थाखाय फरायसालिसिम दोनहैफिनो। बे जाथायनि गुबै दायनिगिरि बलेर' गारि सालायगिरिखौ पुलिसआ हमदों होननानै सुलुङाव फोरमायदों। नलबारियाव गासै 452 बिघा हायाव आयेन बेरेखायै न' लुनानै थाफैनाय नखरफोरखौ बुलडुजार सालायनानै सिफायनानै होदों। नलबारि जिल्लानि बरकेटरिनि बाख्रिकुसियाव थानाय 452 बिघा 1/14 लेसा सोरखारि हाखौ दखल खालामग्राफोरनि थाखाय उदां खालामफिननो थाखाय मैया फुंनिफ्रायनो जिल्ला खुंथाया इभिकसन खालामनायनि खामानिखौ जागायजेनदों। मैयानि इभिकसनाव गासै 82 बिघा हायाव आयेन बेरेखायै लुनाय गं 93 न'फोरखौ सिफायनानै दखल खालामफैनाय सुबुंफोरखौ होस्रांहरनाय जायो। मख'नो गोनांदि बे इभिकसन खालामगोननि नटिस मोननायनि उनावनो गाव गावनि सम्पथिजों लोगोसे न'फोरखौ सिफायनानै बे थावनिखौ नागारदों। नाथाय बिनिनो माखासे नखरा बे जायगायावनो दंमोन जेराव इभिकसन खालामनायाव जेबो दाङाबाजि खालामनो हाया बेखौ नोजोर बोनानै जिल्ला खुंथाया गोख्रों रैखाथि होदों आरो इभिकसन खालामनाय थावनियाव गंसे सोरखारि फरायसालि मस्जिदजों लोगोसे रायजोआरि फसंथानफोराबो सिफायजायो। अरां नेसनेल पार्कआव सिखावै सिखारि खालामनो फैनाय सानै सुरां सिखारिखौ हाग्रा बिफाननि मावथिफ्रा हमनो हादों। बे हमजानाय सानै सुरां सिखारिखौ मुजिबुर रहमान आरो गुबुन सासेखौ सिराजुल इस्लाम होननानै सिनायथि होदों। अरुण'दयनि मुङाव मुलाम्फागिरिफोरनिफ्राय 500 रां जाख्ल'नायनि गोख्रों अजद दैखांदों गामिनि थागिबि रायजो-राजाफ्रा। धेमाजि जिल्ला गेजेर जनाय ओनसोलनिफ्राय मोनसे अरुण'दय आसनिनि मुङाव रां जाख्ल'नाय जाथाया सोराङाव फैदों। जितेन बर' मुंनि सासे सुबुङा रामधन धिखारि गामि पन्चायतनि 2 नं उलनि आरो गुबुन गुबुन साखाथिनि गामिनि गासै सा 125 आइजोफोरनिफ्राय अरुण'दय आसनिनि मुं थिसननायनि मुङाव 500 रां लानानै मुं थिसननायनि अजद थिखांदों। बेखौ लानानै मैया थागिबि सुबुंफोरा दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे जितेन बर'खौ आयेननि राहा लानायजों लोगोसे गोख्रों साजा होनो खावलायदों आसाम सोरखारखौ। रायजोआव थाम्फैनिफ्राय गोसारनाय बेराम एबा जापानिज एनकेफेलाइटिसआ बारानिफ्राय बारा जाबोदों। मिथिनो हानाय बादिब्ला दासिमाव जापानिज एनकेफेलाइटिसजों साग्लोबजानाय सुबुंफोरनि अनजिमाया 111 सिमहालागै बांहैबाय। बेनि गेजेरावनो गासै सा 9 सुबुंफोरा बे बेरामजों साग्लोबजानानै जिउ खहा जाबाय। बेखायनो जाहाथे बयबो सांग्रांथियै थायो बेनि थाखाय खावलायहरदों। बकाखातआव पुलिसआ फिन एनकाउन्टार खालामदों। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला बावैसो सान सिगाङाव बकाखातनि गोजाम CRPF केम्पआव ग्रेनेड खुबैग्राफोरखौ पुलिसआ गुलि गावदों। पुलिसनि गुलियाव जोखोम जादों भबेश कलिता आरो सन्जीब बरुवा मुंनि सानै सुबुङा। बे सानै सुबुंखौ पुलिसआ थांनाय 26 जुनाव हमनानै सोंनाय फिन्नाय खालामनायाव एरसोखोमाना दोननाय पिस्तलखौ दिन्थिनो थाखाय पुलिसखौ लानानै थांदोंमोन। नाथाय एरसोखोमाना दोननाय पिस्तलखौ लानानै बिसोर सानै सुबुङा उल्थायै पुलिसखौ गुलि गावदोंमोन। जायनि जाहोनाव पुलिसआबो गावनि रैखाथिनि थाखाय बिसोर सानै दुथांखौ गुलि गावनो गोनां जायो। पुलिसनि गुलिया बिसोर सानै दुथांनि आथिङाव गुलि नांनानै गोब्राब जोखोम जानायनि उनाव फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। कसुगाव ओनसोलाव हाग्रानि मैदेरनि उदखार। रायमना माहारियारि हाग्रामा ओनसोलनिफ्राय ओंखारबोनाय हाग्रानि मैदेरा कसुगाव ओनसोलनि लावख्रिगुरि गामिनि थागिबि दैमालु बसुमतारिनि न'खौ हरनि समाव फैनानै सोरलां बोरलां खालामनानै सिफायनानै गालांदों। ओनसोलनि थागिबि सुबुंफोरा फोरमायथिनाय बादिब्ला बे ओनसोलाव हाग्रानि मैदेरा फैनानै उदखार खालामफैनाया बारानिफ्राय बारा जाबोनो हमदों। बेखायनो मैदेरजों उदखार खालामजानाय न'खरनो जाहाथे सोरखारा मदद खालामो बेनि थाखाय प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सोरखारखौ खावलायदों। गवालपारानि जलेश्वराव मोनसे गिख्रंथाव जाब्रबथायजों सासे सुबुंनि जिउ खहा। लामाजों खारबाय थानाय गंसे बाइक गारिया हरखाबै कन्ट्रल गोमानानै लामा साखाथिनि मोब्लिब खुन्थियायाव गोबारै सौग्रावनायनि जाहोनाव जायगायावनो जिउ खहा जायो नमेर आली मुंनि सासे सुबुङा। बे जाब्रबथायजों जिउ खहा जानाय नमेर आलीखौ गवालपारानि जलेश्वर बिल गामिनि थागिबिमोन होननानै सिनायथि होनो हादों। तामुलपुर जिल्लानि भारत-भुटान सिमायाव आयेन बेरेखायै बिलाथि जौ जुवा बायदि समाज बेरेखा हाबाफोरनि हेंथायै भारत-भुटान सिमानि महेन्द्रनगर हाथायाव सिग्रोमनानै गोबां बिबांनि आयेन बेरेखा जौफोरखौ बोखांनो हादों नाग्रिजुलि पुलिस बिफाना। नाथाय पुलिसनि हानजाया सिग्रोमनाय हाबाफारि लानायखौ खौरां मोननाय लोगो लोगोनो आयेन बेरेखायै जौ फालांगि खालामग्रा सुबुंफोरा पुलिसनि नोजोरनिफ्राय खारखोमानो हादों होननानै मिथिनो मोननाय जादों।
बाक्सा मुसलपुर हारिमु नब्लाङाव मैया बड'लेण्ड CM काप 1.0 नि जानो गोनां जिल्ला थाखो बादायलायनायनि थाखाय मोनसे सावरायमेल जानानै थाङो, जेराव बे सावरायमेलाव BTC LA नि बुंथिगिरि कातिराम बर' बिथाङाबो बाहागो लादोंमोन। बेजों लोगोसेनो बारग' MLA हितेश बसुमतारी, MCLA मन्टु बर', बाक्सा जिल्ला गेलेमु मावख'गिरि दशरथ ब्रह्मजों लोगोसेनो गोबां दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायाव बे हाबाफारिया जानानै थाङो। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।